लोगोफोर जों दा नै बिथां जोंनि बर'नि बिर जोहोलाव जायखौ जों जाब्रा होननानै मिथियो जों बिनि न'आव जों हाबनि आरो नायनि जों खोनानो मोन्दों मिथिनो मोन्दों बिथाङा बिथांनि गोथै सहआ न'सिम सफैयासै जायनि थाखाय अन्थाइबारियाव बिखौ पुलिस आर्मिनि मिलिटारिनि थाखाय लाबोनो हायो बिखौ फबनानै लोगोफ्रा दोनखोमानो गोनां जाबाय नैबेहा बेवहा न'खरनि मानसिफ्रा बिनि गाननाय जोमनाय सि जोमखौ लानानै बिनि खाम्फा मुसुखा बनायना दोनदों बेहा अबस्थान जों नायलांबावनो
बै खनायाव दंमोन आरो ओमफ्राय आङो गोलैनानै बायगोन होननानै न'आव लाना थांनानै माबाबाय बिसोर थानाय रुमाव। ए ओइ जों दा नै सार जाब्रांनि थाग्रा रुमखौ जों नायनो माबायदि नै बेयावनो बिथाङा थायोमोन बे रुमावहा बै खनाथिं दंमोन आरो बेयाव सावगारिफोरबो दोङोमोननो बेखौ खेब बोख्लायनानै दोननाय जादों सावगारिफोरखौ ने जेनेबा माबाबायना दिरुंफोरा माबा जाजोब्बाय बेयाव हाबबाय थानो माबा जोङो हाबबाय थानायबो जायाना माल बुस्थु दोनबाय माबाय आंहा गोलैनानै बायगोन होननानै ओरैनो बेयाव आफादफोरनिफ्राय सार जाब्रांनि थाखाय मानफोर बावफायनो बावफाया मान बावफैनो बिदिनो बै माबाया सार माबाया मा होनो रन्जन सारा जेलनिफ्राय फैबा बेयाव फैनाय आरो फैनानै ओमफ्राय बे ओंखामबो जालांबाय बिसोर जाफ्रामानिमोन आरो बेनो दसजोनसो साननै सानथाम सिगां थाफैबाय थानाय सारा ओरै गिदिंना फैनानै बेयाव ओंखाम जालांबाय आरो गासिबो खिन्थु दादि गैयामोन ना बेयाव बै रुमासन डक्टर होननाय बिस्रा बिबना बिसोरखौ लिंहरबाय आरो गोबाव जाबाय मबामोनथाय मा समावमोनथाय गनाया जेलनिफ्राय फैजेननाया बेनिफ्राय दा ओरैनो रावबो खौरां लाफैया खौरांथ' माबाबाला मुंख्लं सानबा सिथि होफैयोमोन आर'नाइ होफैयोमोन आरो दा खिन्थु गैया एबार बोसोराव गैया आरो फैयाखै रायजोफोरा खोनादों जानांगौ नै दा जों बिथांमोननिफ्राय रोखा खोनादों सिगां बोसोरफ्राव जि मान बावोमोन बेफोरबायदिया गोमालांबाय जोंनि दावहारु बिर जोहोलावफोरनि नांनाय माबाफोरा ओरैनो जे दैयावनो दा थांथों जों अरायबो सिबिबाय थानो आरो मानफोर बावनो जों माबानांगोन नै बेयावनो सार जाब्रां थायोमोन बै जों बेनि जि गबस्थान बेसिम थांनो नै बेयो सार जाब्रांनि गबस्थान गोथै बिथांनि गोथै सफायाखैबाबो बिथांनि सि जोम आरो बिथांनि नामै मुसुखा बनायनानै बेयाव दोननाय जाबाय सार जाब्रांनि